बेवहाय दिनैहाय माने 11टा बर' अर्गानाइजेसननि मोनसे बिसोरो लोगो नांनानै बर' बिजोंनि माने टिचार आरो बिखेखै गोरायुं माने हायार सेकेन्डारि हाई स्कुल आरो एल पि स्कुलनिखौ बेवहाय लिंहरनाय जादोंमोन। बेवहाय आंखौ एसे स्पिकार हिसाबै लिंहरनाय जादोंमोन। आं बेवहाय बेखौनो बुंदों जे जोंनाव टिचारफ्रा मा मावनांगौ दङ, मा सेन्स अफ रेसपन्सिबिलिटि बिस्रा मा बे जिनिसखौ सावरायदों आरो बिसोरखौ आं माने दिनैहाय माने बुंनो नागिरदों प्रब्लेमा बयनावबो दङ। बिसोरो माखासे प्रब्लेमखौ बुंदों, प्रब्लेमा बयनावबो दङ। बेनि गेजेरजोंनो जोङो टिचारफ्रा मा मावलांनांगौ, जों जेरैहाय सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिनि खोथा आं बिसोरखौ बुंदों। बिसोरो गथ'फोरखौ मारै माने मटिभेसन खालामनांगौ आरो सोरबा टिचारा बुंदों जे माखासे बिनि थल'थिया बिनि गाहायनि फोरोंगिरिफ्रा मानिनो नागिरा। बेखौबो अस्त्र दङ, सकस नटिस हो, आं दङ, आंनाव नायफै। आरो माखासे बिसोरो बै स्कुलफ्रा हायार सेकेन्डारिफ्रा लेथ्रा, बेफोरखौ जों माने गथ'फ्रा हाबनाय लोगो लोगो मोनसे माने गोसोआ मोजां जानांगौ। बेफोरखौ थिग जाहाथे माने सप्तायाव खनसे साफा खालामनानै लायो। बे जिनिसखौ आं बिसोरो सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिनि बिसयै बिसोर दिनै डिसकास खालामदों। बेखिनिखौनो आरो बेखिनिखौनो दिनैहाय बेवहाय सावरायनाय जादों। सर्टेजआ बे बिटिसि गभर्नमेन्टआ खालामगासिनो दङ। बिसोरो मस्ट प्रबेबलि एपइन्टमेन्टखौ होगोन। माने बे जिनिसा जिहेतु ट्रेन्सफार साबजेक्ट डिसिफोरनाव बे थाया, ओंखायनो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ खालामगासिनो दङ आं मिथिनायाव। बे जिनिसखौ डिसकास खालामदों मानो बाङाय जालांदों। जों बहाय माने जोंनि इफर्टआ खम जानानै दङ टिचारफोरखौ बेखौ बुंदों जे जोङो फोरोंनायाव टिचारफ्रा खम जाबाबो बेखौ रेसनेलाइज गावनि गेजेरावनो खालामनानै बोरैहाय जों फोरोंनायनि परिबेसखौ जों बोरैहाय खालामलांनो हायो, बे जिनिसखौ दिनैहाय टिचारफोरखौ आं बुंनाय जादों आरो जे बिसोरो माने आरो ट्रेन्सफारखौ अनाहकट जोङो रेकमेन्ड खालामनाङा, लानो नाङा। बे जिनिसखौ हेडमास्टारफोरखौ जेथिया सासे टिचारा माने ट्रेन्सफारनि एप्लाइ खालामो होमबा बेवहाय रेकमेन्ड खालामो। जुदि माने खम जायोबा बेखौ जाहाथे माने कमेन्ट होनानै हरो जे बेवहाय ट्रेन्सफार जायोबा मा उसुबिदा जागोन, बेखिनिखौ डिसकास खालामनाय जादों।